बे समाव चाइना आरो ताइवाननिफ्राय मोनसे गेदेर खौरां। चाइनाया ताइवानखौ गाग्लोबनो खाबु मोनसिगोन नामा? थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो चाइना आरो ताइवाननि गेजेराव थासारिया मोजां नङा। चाइनाया ताइवानखौ गाग्लोबनो एबा गावनि सिङाव दोननो नाजानाया सोराङाव फैदों। नाथाय ताइवानखौ हेफाजाब होनो गोहोगोरा हादर आमेरिका, जापान, नर्थ करिया बायदि हादरफोरा सिगांबोदों। दावहा जायोब्ला ताइवानखौ आमेरिकाया हेफाजाब होगोनखौ चाइनाया गिनानै दंमोन, एबा चाइनाया आमेरिकाखौ गिनानै दंमोन। आमेरिकानि लैथोनि गेदेर हाथियार USS रनाल्ड रिगाना जापान हादर फारसे थांफिनबाय। बे समावनो चाइनाया खाबु लानानै ताइवानखौ गाग्लोबगोन नामा? जाउनाव चाइनाया ताइवानखौ गाग्लोबोब्ला हेफाजाब होनो थाखाय आमेरिकानि लैथोनि गेदेर हाथियार USS रनाल्ड रिगाना थाबैनो सफैफिननो हायाबो जानो हागौ। चाइना आरो ताइवान मोन्नैबो हादरा दावहानि थाखाय थियारि, नाथाय ताइवान हादरा फिसाब्लाबो बेनि थियारि जानाया ओरैबादि जायनाखि चाइनाया ताइवानखौ गाग्लोबनो साहस हायाखै। ताइवानखौ हेफाजाब होनो आमेरिका, जापान बायदि हादरा सिगांबोनायखौ नुनानै चाइनाया ताइवानखौ गाग्लोबनो साहस हायाखैमोन। नाथायबा बे बाराव चाइनानि मोजां खाबु मोननायखौ नुहुरदों। थारैनो फैबाय थानाय समाव एबा बे समावनो खाबु लानानै चाइनाया ताइवानखौ गाग्लोबमारसिगोन नामा? बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों धामाका स्पेशेल अफार। खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन। 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना, पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन। बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट। बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन। गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया। खालि फट' गांसे, पेन कार्ड, आधार कार्ड, भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम।